गोदानै सायख'जानाय आसामनि साबा एमएलएफोरा दिनै समायखिरा लागोन। थांनाय 13 नभेम्बराव आसामनि मोनबा बिधानसभा बियाबाव खुंनाय उफ्रा बिसायख'थियाव देरहानो हानाय साबा एमएलएफोरा दिनै समायखिरा लागोन। समायखिरा लानाय फोरबोखौ आसाम आयेन आफादाव बेलासिनि 4 रिंगायाव खुंनाय जागोन आरो समायखिराखौ बिधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया लाहोगोन। साबा एमएलएफोरनि गेजेराव साथामा बिजेपिनिफ्राय आरो गुबुन सानैया खुंथायाव थानाय जथाय दोलोनि मोननै लोगोफोर एजिपि आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय। समायखिरा लानो गोनां एमएलएफोरा जाबाय बेहाली बियाबनि बिजेपि एमएलए यख'थ घाटवाल, सामगुरी बियाबनि बिजेपिनि एमएलए दिप्लु रन्जन शर्मा, धलाईनि बिजेपिनि एमएलए निहारन्जन दास आरो सिडली बियाबनि इउपिपिएल दोलोनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म आरो बङाइगाव बियाबनि एजिपि एमएलए दीप्तिमयी चौधुरी। बेहाली बियाबाव बिजेपिनि बिजाथि यख'थ घाटवाला 50,947 भट मोननानै मोनसे गिदिर अनजिमाजों देरहानो हादोंमोन। सिडली विधानसभा बियाबावबो इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ बेरेखा दोलो बिपिएफनि सुद्ध कुमार बसुमतारीखौ फेजेननानै 37,000नि बांसिन भटनि फारागथियाव देरहादोंमोन। बिथाङा गासै 95,243 भट मोननो हादोंमोन। बङाइगाव बियाबाव एजिपिनि दीप्तिमयी चौधुरीया 74,734 भट मोननानै कंग्रेसखौ फेजेनदोंमोन। बिजेपिनि बिजाथि निहारन्जन दासआ धलाई बियाबनिफ्राय कंग्रेसनि हेंथायै 9,000नि बांसिन भट मोननानै देरहासार जानो हादोंमोन।